बाक्सानि भारत भुटान सीमानि दरंगा मेलायाव पुलिसा सेबे कुमारिकाटा पुलिस आउटपोस्टनि मोनसे हानजाया समबारखालि बेलासियाव सेबनानै सुखानजुलि फायारिं रेन्जनिफ्राय खननानै लाबोनाय गोबां बिबांनि गुलि गावनायाव थालांनाय गुलिफोरनि ससे बाहागोखौ मोननो हायो। बाक्सा जिल्लानि एसपि राजेन सिंह आरो तामुलपुर महकुमानि पुलिस मावख'गिरि रुपज्योति कलितानि बिथोन बायदियै कुमारिकाटा पुलिस आउटपोस्टनि बिबानगिरि नीलाबज्योति नाथनि दैदेननायाव दरंगा मेलायाव हरखाबै सेबदोंमोन। सिग्रोमनाय समाव दरंगा मेलानि हानिफ स्क्रेप डिलाराव दोनखोमानाय थासारियाव पुलिसा थर 151 मर्टार, मोन 84 रकेट लन्चार, थर 5 कामाननि गुलि, थर 200 गुलि गावनायनि थालांनाय ससे बाहागोखौ मोननो हायो। बे मुवा दोनथुमनाय जाथायजों लोब्बा थानायनि सन्देहआव सानै सुबुंखौ हमदों। हमजानाय सानै फालांगिया जाबाय मोहम्मद आली आरो हानिफ आली। भारत भुटान सिमायारि सुखानजुलि फायारिं रेन्जआ जाबाय सा-सानजा ओनसोलनि मोनसेल' फायारिं रेन्ज, जेराव भारतारि फाइकि आरो पेरामिलिटारि हान्जानि गुलि बारुद गावनाय एबा बेरफ्रुहोनायनि ट्रेनिं जायो। भुटान सीमायाव थानाय सुखानजुलि ओनसोलनि खायसे निखावरि सुबुंफोरा गुलि बारुद गावनाय एबा बेरफ्रुहोनायनि ट्रेनिंनि समाव हाजोआव बांकार बानायना थाखोमाना गावनि जिउखौबो नायफिना लासिनो गुलि बारुदनि गावनायाव थालांनाय बाहागोफोरखौ बुथुमना लाबोनानै खायसे सुबुंनो फानो। बावैसो सान सिगां सुखानजुलि फायारिं रेन्जआव गुलिनि थालांनाय बाहागोखौ खननो थांनानै आसाम राइफल्सनि ट्रेनिंनि समाव बमा नांनायाव थैदोंमोन सासे 14 बोसोरनि हौवासाया। पुलिसनो फोरमायालासिनो गोथै सह'खौ फबनानै दोनखोमादोंमोन। बेबायदियैनो बुथुमनो थांनानै निखावरि सुबुंफ्रा दासिम गोबां थैनांगौ जादों। যোৱা 6 তাৰিখে দৰংগা মেলাৰ সুখানজুলি ফায়াৰিং ৰেঞ্জত এটা দুৰ্ঘটনা হৈছিল, য'ত ফায়াৰিং চলি থকা সময়ত গুলী অৱশিষ্ট বুটালিবলৈ গৈ এজন 14 বছৰীয়া কিশোৰ গুলী লাগি মৃত্যু হৈছিলে। আৰু এই ঘটনা তদন্ত কৰা হৈছিলে আৰু বাক্সা জিলাৰ এছপি মহোদয় আৰু তামুলপুৰৰ এছপি মহোদয়ৰ গাইডেন্সত আমি তদন্ত কৰিছিলোঁ। আৰু তদন্ত কালত আমি দেখা পাইছিলোঁ যে এই গুলীৰ অৱশিষ্টবোৰ, গুলী বাৰুদৰ অৱশিষ্টবোৰ কিছুমান বেপাৰীয়ে কিনি পেলাই এই কণ ল'ৰা ছোৱালীবোৰক সেই পইচাৰ লগতে তাতে গৈছিলে, জীৱনৰ মানে প্ৰাণৰ ভাৱেকে মৃত্যু হৈছিলে। চ' আমি সেই বস্তুটো বন্ধ কৰাৰ কাৰণে আমি অভিযান চলাইছিলোঁ আৰু দুজেগাত আমি অভিযান চলাই প্ৰায় 151টা TPT চেল, 84 mm চেল 5টা আৰু প্ৰায় 200 কেজিৰ গুলী বাৰুদৰ অৱশিষ্ট আমি জব্দ কৰিবলৈ অভিযান ক'ত চলাইছিলে? আমি দৰংগা মেলা অঞ্চলত চলাইছিলোঁ। মানুহ ধৰা হৈছে নেকি? 2জন আটক কৰা হৈছে। দিনৰ ভাগত চলাইছিলোঁ, প্ৰায় 3-4 ঘণ্টামান অভিযান চলাবলৈ। ডাঙৰ মাৰ্কেটিং এটা চলি আছিলে নেকি আকৌ পৰা? বস্তুটো কি, যিটো ভাৰত ভূটান সীমান্তত ফায়াৰিং ৰেঞ্জত তাৰে ল'ৰা ছোৱালীবোৰে এই বস্তুবোৰ গুলী অৱশিষ্টবোৰ বুটালিছিল আৰু ইয়াৰে লোকেল যিবিলাক বেপাৰী তেওঁলোকক বিক্ৰী কৰিছিল। बाक्सानिफ्राय दीपक कुमार पाठक, इनसाइड एनी बर'।